खुलुमबाय आंनि मुङा रिजु मुसाहारि खुलुमबाय आंनि मुङा टिना मुसाहारि नोंनालाय अनामिका बसुमतारि नोंनालाय सेलफि स्टेन्डखौ लाबोबानो जायोमोन लाबोनो रोङासै बावबोबाय नोङो आइ लांफाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान ब्लगाव गोदान भिडिअ बरायनाय थाबाय माने बरायहरबाय जोङो दायो मा होनो गामियावनो आरो थांगासिनो दङ नै सासे हिनजाव गोदान जादों सान्दुं गोसानि थाखाय दा मा होनो PCDC नि प्रग्राम सोलिगासिनो दं नालाय ने कम्पिटिसन बागुरुम्बा मोसानाय ओमफ्रायो बिनि थाखाय माने जोंनि गामिनि ME स्कुलनि गथ'फोरा कम्पिटिसनाव बादायहैनो नागिरदों आरो बिनिनो सारमोनहा माने जोंखौ मोसानो गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय जोंखौ लेंहरदों आरो दा जोङो सानैजों थांनानै फोरोंनो थांगासिनो दङ गथ'फ्रा रोंबाय रोंनाया खिन्थु बागुरुम्बा मोसाफेरा नालाय माने एसे माबायो आरो बावनाय मडेल बिदि मोसायो आरो गथ'फ्रा ओमफ्राय नायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ गथ'फोर मोसानायखौबो देखायनोसै ओमफ्रायो जलफि जानो नागिरनायखौबो देखायगोन जलफि जानायखौबो नायलांबाय थाबानो जाबाय जोङो मोसानानै जलफि जाग्राफ्रा नै आयै जोंजोंनो समान समान जाला जोब्बाय गथ'फ्रा माला देरो माला जायो जा मोसानायनि सिगां जोङो नै जलफि खाजिसो जाग्रोनोसै नै बावहाय सबाय माबा सबायजों ना गोरान दं संख्रि खुलिलाय देलाय संख्रि दङ बेहाय संख्रि आयौ दुन्दियाबो दोनलुथार गैला रावबो लुगैनाङा दे जलफि जानायखौ लगायजोबगोन आं संख्रिखौ बुरजा होजाम बिलाय लगायग्राया दानि फिसा नै खेबग्राया साफा इन्ट्र होजोबगोन आङो बिसोरखौ दा र' नोंसोरो दा मोसानायाव माबायदि मोसायो नोंसोरो र' आरो जोंना मिलायखाजोबावबायसो ने सानब्रै सानबानि सिगां जानो लुगैनानै नै दिनै मोनजामारबाय आरो थाइसेयावल'बो ओमफ्राय नोंस्रा गैलाना नोंसिनाव गैलाना जानाया जोबनानै नै दा मोसानायनि हाबाफारियाव फैबाय ओमफ्राय साफा नाम खोन्थाहोगोन आङो बिसोरखौ ओमफ्राय नै बे फार्स्टनिफ्रायनो स्टार्ट मामा खुलुमबाय आंनि मुङा रिजु मुसाहारि खुलुमबाय आंनि मुङा टिना मुसाहारि नोंनालाय अनामिका बसुमतारि नोंनालाय सुजान नार्जारि नोंनालाय सुमित्रा ब्रह्म मनिसा बर' मनालिसा दैमारि कृष्णा बसुमतारि दाउबो नोंनालाय अनु बसुमतारि गासिबो लाइन थाजोब आखायानो थांफायो गोजौ गाहाय जाबाय बिसोरो मा क्लासनिमोनलाय हा 7 क्लास 7नि आरो बिसोरो गोजान गिदिंथारो लाइनखौ मोजां थाल ला रोंबाय आरो सानबा 6 दिनसो प्रेक्टिस लाबाय आरो 12 जन मोसागोन आरो बिसोरो गासै 12 जन मोसाहैगोन माबानिफ्राय जोंनि गामिनि ME स्कुलनि क्लास 7आव फरायो आरो बिसोर गथ'फ्रा ओमफ्राय दा जोङो बेनि थाखायनो मोसाहैनांगौ नालाय ओंखायनो जोङो फोरोंफैदों आरो मेंसावजोब्बायनो जिरायला जोब्बायनो लास्टनिया मोसागोन दे मिदामानो जिरायलाया दा गथ'फ्रा मोसागासिनो दङ ओमफ्राय बारा गोबाव मोसाहोला मोनायोबो नालाय थाब दाथ' थाब सान हाबो ओमफ्राय जाखानाया एसे बावो आरो ओमफ्राय
जोङो दायो खनसेल' मोसाहोनोसै लाइनसेयाव खनसे लाइन नालाय 12 जन मोसादों नालाय माने खनथाम जागोन ओमफ्राय बिनि उनावहाय खेबसेनो आरो खनसे होबावगोन जोङो ओमफ्राय बिनि उनावहाय गाबागाव न'आव गाबागाव थांसै जोङो मोनफ्रोमबो लाइननिखौहाय टेस्ट नायजोब्बाय प्रब्लेमा गासिबो एसे खिन्थु गथ'फ्रा फोसाबद्रायनो हाथ'नाय नंला दा जोङो खनसे मोसाहोबावनोसै खनसे मोसाहोनानै हगार हरनोसै न'आव थांथोंसै मोनाहैसिगोनबो नालाय दा खनसेल' मोसाहोनोसै ओमफ्राय थांसै न'आव गावबागाव मोनासिगोनबो नालाय दा ओरैबायदि घटना जाबाय जे आंना मबाइला बारा खोमसिबाथाय मोजां नुवा बिनि थाखायनो सानथासान्दिल' जेसेबां हायो भिडिअ बानाय बिनि बारगा एसे मोनास्रो जाबाथाय आंना केमेराया माने खामानि होआ बिनि थाखायनो जेसे सान दङ एसेयावनो भिडिअखौ बानायनानै होनो हायोबासो आंनाव माने एसे माबा फैयो आरोखि नङाब्लाथाय आंना जेबो खामानियाव होआ भिडिअ बानायबाबो आं बिनि थाखायनो बेखिनियावनो आंनि भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना जाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बिसोरनि थाखाय माने गोजोननाय थाबाय आरो थेंक इउ